Debojit क्लासेसआव नोंथांमोनखौ दिनै फिन खेबसेबाव बरायो आरो जों दिनै बेवहाय गोदान आयदानि सोमोन्दै नायगोन बे जाहैबाय क्लास 10 नि चैप्टार 8 थामहिनबा 8.1 खौ जों नायगोन बे जाहैबाय पार्ट 2 भिडिअ लेक्चार अलरेडी पार्ट 1 भिडिअ लेक्चारखौ जों फोजोबबाय नोंथांमोना जुदि जोंनि एप्सखौ दासिम डाउनलोड खालामाखै नोंथांमोना अन्नानै गुगल प्ले स्टोराव थांदो एबा जोंनि डेसक्रिप्शन बक्सआव होना दोननाय बे एप्सनि लिंकखौ होना दोनदों बेवहाय थांनानै नोंथांमोना इनस्टल खालामनानै जोंनि गासै कर्सखौ लानो हागोन जों जस्ट $99 आव बे चैप्टारखौ नोंथांमोननि थाखाय अवेलेबल खालामना दोनदों नोंथांमोना एनि टाइम जायखिजाया टाइमावनो जायखिजाया जायगानिफ्राय नोंथांमोना बेखौ नायनो हागोन थ' जों लास्ट पार्टआव बेखौ नायदोंमोन क्लियार खालामदोंमोन A to Z कनसेप्ट क्लियार खालामनानै होनाय जादोंमोन नोंथांमोनखौ थ' जों दिनै बेवहाय सल्भ खालामगोन एक्सारसाइजफोरखौ ओके थ' एक्सारसाइजखौ जों नायगोन 8.1 थ' 8.1 नि 1 नाम्बारखौ जों नायगोन बेवहाय थ' बुंदो जे डेल्टा ABC आव थामहिनबा खनाथि आखान्थिथाम ABC आव नोंथांमोना बर'फोरा बर' लेखाखौ लोगोआव लाफा कुइसनखौ नायबानो जाबाय राइट एंगल नामदों खनाथि आखान्थिथाम जेरावहाय खनाथि आखान्थिथाम B आ मा नामदों बेवहाय खनाथि खना आरो AB नि माना बेसेबां 24 BC नि माना बेसेबां 7 सेन्टिमिटार अब्ला मा दिहुननांगौ नामदों sin A आरो cos A sin C आरो cos C बेखौथ' मिथिखायो जों बुंखादोंमोन आवगायावनो sin A माने मा जायो cos A माने मा जायो थ' बेखौनो नोंथांमोनखौ बेवहाय क्लियारलि खालामनानै होनो नाजागोन नोंथांमोना फारि फारि नायलांबायल' था ओके थ' नायदो सलुशनाव मा खालामगोन मावफुंथायाव मा होनना लिरगोन जों बेवहाय थ' मावफुंथायाव लिरगोन जे गिभेन होनाय मा दङ जोंहा ओके थ' बर'फोरा बर'जों लिरबानो जाबाय ओके इंराजिफोरा आरो इंराजि मिडियामाव लिरलांबानो जाबाय थ' गिभेन होनाय दङ जोंहा मा नामदों जे डेल्टा ABC ओके मा नामदों इन डेल्टा ABC आव राइट एंगल जाना दोङो मा जाना दोङो जोंहा राइट एंगल एट मायाव जाना दोङो बियो B आव गोसोआव लाखि राइट एंगल B आव जाना दोङो जेराव ओके where जेराव तारमाने तो मा होनना लिरदों जे डेल्टा ABC आव गोसोआव लाखि डेल्टा ABC आव B आव खनाथि खना ओके B आव खनाथि खना गोसोआव लाखि मा नामदों खनाथि खना क्लियार जादों बेसिम थ' B आव जाहैबाय जोंहा खनाथि खना थ' बेनि उनावहाय बेवहाय मा नामदों जेराव जों मा खालामनांगोन नायदों जेराव मा होनाय दङ जोंहा जे AB इक्वल टु मा होनाय दङ AB इक्वल टु 24 सेन्टिमिटार सपोज बे मा लादों A निखौ मा लादों B आरो बेखौ मा लादों C AB नि हाइटनि जौथायनि भेलुआ बेसेबां नामदों 24 सेन्टिमिटार बेनि उनाव BC नि भेलु होनाय दङ बेसनि अब्ला बे बेसेबां नामदों 7 सेन्टिमिटार बेनि उनावहाय जों मिथिगौ जे AC नि भेलुआ गैया बेवहाय दैट मीन्स AC नि भेलुखौ जों बेयाव दिहुननांगौ फाइन्ड आउट खालामनांगौ जों दैट मीन्स BC इक्वल टु बेसेबां जागोन जोंहा 7 सेन्टिमिटार क्लियार जादों बेसिम थ' दानिया नेक्स्टआव जों मा खालामनांगौ एकर्डिं टु द पाइथागोरासनि थियरेम बादियै ओके पाइथागोरासनि थियरेम बादियै गोसोआव लाखि थ' according to गोसोआव लाखि मानि पाइथागोरास according to पाइथागोरास थियरेम पाइथागोरासनि थियरेम बादियै गोसोआव लाखि मा नामदों पाइथागोरासनि थार बुंथि बादियै पाइथागोरासनि मा नामदों थार बुंथि बादियै इंराजिफोरा इंराजिखौ लिरबानो जाबाय आरो बिनि उनावहाय बर'फोरा बर' रावजों जा लिरनानै होदों बेखौ लिरबानो जाबाय ओके थ' एकर्डिं टु पाइथागोरासनि थियरेम बादिब्ला डेल्टा ABC आव ओके डेल्टा ABC आव जों माखौ नुनो मोनो डेल्टा ABC आव लावा खान्थिनि बर्गआ दैट मीन्स मा नाम मोनथियो जों दैट मीन्स नोंथांमोना बुंनो हागोन लावा खान्थिनि हाइपोटेनासनि स्क्वायरआ मा जायो नामदों माजों इक्वल माजों समान जायो नामदों अदर टू साइड्स ऑफ दिस ट्रायंगल दैट मीन्स अदर टू साइड्स माने सोर दङ गुबुन मोननै आखान्थि माने सोर दङ AB आरो सोर दङ बेवहाय BC आखान्थियाथ' मोनथामानोखा बेयाव थ' बे मोनसेया मा जायो नामदों AC नि स्क्वायरआ माजों समान जायो AB जों स्क्वायर जागोन प्लस BC जों स्क्वायर जाहैगोन दैट मीन्स बे जाहैबाय पाइथागोरासनि थियरेम माने लाव आखान्थिनि बर्गआ गुबुन मोननै आखान्थि
गुबुन मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाबगासिनो मा जायो नामदों समान जायो according to the Pythagoras theorem नोंथांमोना बुंनो हागोन जे hypotenuse the square of hypotenuse गोसोआव लाखि the square of hypotenuse is equal to the other two sides of the square तारमाने गोसोआव लाखि बेखौ ओके बै स्क्वायर नि ab square plus bc square नि जों मा जायो नामदों समान जायो सोरो hypotenuse क्लियर जादों बेसिम ओके जुदि बुजि मोननि थायोब्ला जोंनाव समान जाबाय डाइरेक्टली 9387273818 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन अदरवाइज जोंनि डिस्क्रिप्शन बक्सआव होना दोननाय लिंकआव थांनानै WhatsApp ग्रुपआव जइन जानो हागोन क्लियर जादों ओके बेनि उनावहाय नेक्स्टआव मा खालामनांगौ जों बे फर्मुलाखौ पुट खालामदो बेवहाय दानिया ABC बेवहाय मा दोङो A and B and C बे बेसेबां जाना दोङो 24 आरो बेयो 7 सेन्टिमिटार क्लियर जादों बेसिम तो जों मा मोनो बेवहाय जे AC स्क्वायर इक्वल टू AB स्क्वायर प्लस BC स्क्वायर क्लियर जादों बेसिम ओके नोंथांमोना क्लियर खालामलांबाय दा A to Z कनसेप्ट क्लियर खालामनानै गोनां नोंथांमोनखौ दैट मींस AC खौ दिहुननांगौ AC खौ दिहुनोब्ला मा खालामनांगोन AB स्क्वायर प्लस BC स्क्वायर बै 2 नि रूटआ मा जायो स्क्वायरआ मा जालाङो नामदों रूट जालाङा गोसोआव लाखि आरो बेखौ जुदि बुजि मोनाखैबा कमेन्ट खालाम आं नेक्स्ट पार्टआव बेखौ बुजायनानै होगोन क्लास 10 हिसाबैथ' बेखिनि टपिकखौ नोंथांमोना बुजिखानो नांगौ आंनि बायदिब्ला आसा खालामो नोंथांमोना बुजिलाङो बेखिनिखौ तो जुदिबो बुजि मोना डाइरेक्टली सोंनो हागोन आं दङ जेबो टेनसन दाला ओके नाउ बे मा जागोन जोंहा AB स्क्वायर दैट मींस बेसेबां जागोन 24 होल स्क्वायर प्लस नै थालांबाय बेयाव दे BC स्क्वायर नोंथांमोना एसे देखायना होबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय माबाफोर लिरनायाव गोरोन्थि जालांनो हागौ ओके क्लियर जादों बेसिम ओके तो BC माने बेसेबां जाना दङ जोंहा 7 होल स्क्वायर गोसोआव लाखि तो अब्ला 24 स्क्वायर गोसोआव लाखि 24 स्क्वायर को जुदि खालामोब्ला सानजाबोब्ला बेसेबां मोनगोन नोंथांमोना 576 प्लस बेसेबां मोनगोन 49 दैट मींस बे मोननैखौ जुदि दाजाबोब्ला प्लस खालामोब्ला 625 नोंथांमोना मोनगासिनो दङ अब्ला 625 नि जितुनिकि रूट दङ बेनि रोदाया बेसेबां जायो 25 सेन्टिमिटार अच्छा रोदाखौ नोंथांमोना माबायदि मोनखौ बेखौ जुदि नोंथांमोना मिथिनो लुबैदोंब्ला अब्ला नोंथांमोना कमेन्ट खालाम एबा नोंथांमोना आंखौ WhatsAppआव नोंथांमोना खोन्थाहर जे रोदा दिहुननायखौ रूट दिहुननायखौ बुजि मोनासै जे 625 नि रूटआ जे 25 जाथारनांगौ एबा जादों माबायदि जादों बेखौ जुदि मिथिनो लुबैदोंब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालाम कमेन्टआव आं नोंथांमोनखौ बुजायहरगोन नेक्स्ट पार्टआव ओके क्लियर जादों बेसिम दैट मींस AC नि भेल्युखौ जों बेसेबां मोनगोन नामदों 25 सेन्टिमिटार क्लियर बेसिम क्लियर तो जेब्ला AB BC आरो AC जेब्ला AB BC आरो AC नि भेल्युखौ मोनबाय थामहिनबा मोनसे खनाथि आखान्थि थामनि राइट एंगल ट्रायंगलनि जेब्ला मा नाम मोनदों गासै 3 साइड्स नि भेल्युखौ दिहुननो हायोब्ला अब्ला नोंथांमोना सिम्पली सोरबा साइन दिहुननो होदों सोरबा कस दिहुननो होदों गासैखौबो नोंथाङा सिम्पली दिहुननो हागोन जास्ट नोंथांमोना गोसोआव लाखि 1 नाम्बाराव सोरखौ दिहुननांगोन नामदों साइन A ओके सॉरी साइन A आरो कस A होननानै बेवहाय बुंदों साइन A आरो कस A खौ 1 नाम्बाराव दिहुननांगौ जों क्लियर ओके फर्स्ट अफ ऑल जों माखौ दिहुननांगौ साइन A क्लियर ओके तो साइन A माने मा जादोंमोन बेखौ गोसोआव लाखि जे A खनानि मा जायोमोन A खनानि ओके A खनानि उल्टा आखान्थि गोसोआव लाखि मा आखान्थि A खनानि उल्टा आखान्थि क्लियर जादों बेसिम तो A B C जादोंमोन आरो बेवहाय अच्छा बेखौ होनो बावगारदों दे आं बेवहाय खनाथि आखान्थि थामनि भेल्युखौ फज'नानै गालांबानो जाबाय खनाथि आखान्थिया 90 डिग्री नङा होमबा बे जाबाय 24 बे जाहैबाय 7 ओके बे जाहैबाय आरो मोनसे बेसेबां जाहैगोन जोंहा 25 सेन्टिमिटार क्लियर बेसिम क्लियर जादों अब्ला A खनानि उल्टा आखान्थि डिवाइडेड बाय मा जायोमोन गाहायाव अलवेज मा फैयोमोन जुदि दाखालि लास्ट पार्टखौ जुदि नायदोंबा लाव आखान्थि क्लियर ओके लाव आखान्थि आरो इंराजिनिबो पार्टखौ आं लिरनानै होगोन नोंथांमोना जेबो टेनसन दाला आं दङ एकखौ टेनसन लाना नोंथांमोना ओके तो A खनानि उल्टा आखान्थि होननानै बुंदों ओके मा जायोमोन जोंहा साइड अपोजिट ओके साइड अपोजिट टू माजों एंगल A गोसोआव लाखि साइड अपोजिट टू मा जायोमोन जोंहा एंगल A डिवाइडेड बाय मा जायोमोन जोंहा हाइपोटेनस ओके हाइपोटेनस
गोसोआव लाखि हाइपोटेनास जाहैबाय जोंहा बेयो स्पेलिं मिस्टेक जानानै बायला नायना होबानो जाबाय नोंथांमोना ओके क्लियार खालामना ला बेखिनिखौ थ' बेसिम क्लियार बाखि इंलिश जा बाखि आरो सोर जा बर' जा गासैखौबो सेम जासिगोन दानिया थ' ए खनानि उल्था आखान्थि दैट मिन्स सोर जाना दङ बेवहाय आं बेखौ बारे बारे बुंनो दरकार गैला मानोना लास्ट पार्टआव आं नोंथांमोनखौ बुंदों सरि आंहानो रं जाहैबाय बेयाव एक मिनिट ओके क्लियार जादों ए खनानि उल्था आखान्थि दैट मिन्स बिसि जागासिनो दङ आरो लाव आखान्थि सोर जाना दङ एसि जाना बेयाव ओके इक्वल टु BC by AC that means मा जायो जोंहा BC नि भेलुआ बेसेबां 7 AC नि भेलुआ बेसेबां जाना दङ जोंहा बेवहाय AC नि भेलुआ जाबाय 25 सिम्पल थ' बेसेबां मोनखो जों टोटेल 7/25 क्लियार जादों बेसिम ओके दानिया नेक्स्टआव सोरखौ दिहुननो दंमोन जोंहा जुदि कुइसनखौ नायोब्ला मिथिगोन बेवहाय कस्ट दङ ओके कस्ट A ओके cos A आबो सेम A खनानि मा जागोन नांजाब आखान्थि ओके नांजाब आखान्थि क्लियार डिवाइडेड बाय लाव आखान्थि ओके डिवाइडेड बाय लाव आखान्थि क्लियार जादों बेसिम अच्छा इंलिश मिडियामफोरनि थाखायबो लिरनो हागोन बेवहाय टेनसन दाला तो बेवहाय मा खालामनांगौ सिम्पली साइड एडजेसेंट टू मा जागोन जोंहा साइड एडजेसेंट टू ओके एडजेसेंट टू एंगल मा जागोन ए जेरावबो एंगल या फैगोन आरो गाहायाव फैगोन हाइपोटेनस क्लियार बेसिम साइड एडजेसेंट टू एंगल ए डिवाइडेड बाय मा जायो जोंहा डिवाइडेड बाय जायो जोंहा हाइपोटेनस क्लियार ओके तो बेवहाय सिम्पली मा खालामनांगौ ए खनानि नांजाब आखान्थि दैट मीन्स साइड एडजेसेंट टू एंगल ए बेखौ जुदि लायोब्ला ए नि नांजाब आखान्थि एडजेसेंटआ सोर जाना दङ बेवहाय AB हाइपोटेनसखौ जों मिथिखायो AC दैट मीन्स बेसेबां मोनखो जों AB आ बेसेबां जाना दङ 24 डिवाइडेड बाय 25 क्लियार जादों बेसिम दा मोनसे खोथा गोसोआव लाय नोंथांमोना जेब्ला साइन ए नामदों इफ जों जुदि साइन ए ना बुंदों अब्ला बेवहाय सोर फैदों ए फैदों जुदि ए फैदों जुदि cos ए ना बुंदों अब्ला बेजों सोर फैदों ए फैदों गोसोआव लाखि बेखौ जुदि बेवहाय साइननि जायगायाव जुदि सी थानायमोनब्ला सी लोगोआव सी थाफानायमोनब्ला अब्ला बेवहाय मा फैगौमोन सी फैगौमोन बेवहाय जुदि सी थानायमोनब्ला बेवहाय मा फैगौमोन सी फैगौमोन जायखौ जों नायगोन दायो ओके नेक्स्ट क्वेश्चनाव सोंदों 2 नाम्बाराव साइन सी आरो cos C खौ जों दिहुननांगौ क्लियार ओके A B C खनाथि आखान्थि थाम बेयो बेसेबांमोन जोंहा 7 सेन्टिमिटार 24 सेन्टिमिटार 25 सेन्टिमिटार क्लियार जादों तो 2 नाम्बाराव जों माखौ दिहुननांगोन नामदों साइन C ना फार्स्टआव मा दंमोन जोंहा साइन C दङमोन ओके आंनि बादिब्लाथ' बुजि मोनालासिनो थानो नाङा नोंथांमोना दायो खारन आं बहुत माने भितराव थांनानै बहुत लासै नोंथांमोनखौ गासैखौबो क्लियार खालामना होदों जुदिबो बुजि मोना थायोब्ला सोंहरबानो जाबाय ओके तो मा खालाम सी खनानि मा जागोन बेवहाय सी खनानि साइननि खोथा फैब्ला जेब्लाबो मा जायो बेयो उल्था सी खनानि उल्था आखान्थि ओके डिवाइडेड बाय लाव आखान्थि क्लियार जादों बेयो ओके तो दानिया नेक्स्टआव नायदो इंराजिनिखौ लिरनानै होनसै आं बेवहाय तो दानिया बेखौ फार्स्ट खायसे आं लिरना होबाय थादों सेकेन्ड पार्टनिफ्राय बेखौ जों लिरलिया डाइरेक्ट खालामलांगोन बेखिनिखौ ओके बेनि उनाव मा होनना लिरगोन बेखौ साइड अपोजिट टु मा जागोन बेयो एंगल ए आरो बे जागोन हाइपोटेनास क्लियार जादों बेसिम ओके बुजि मोनिथ' थानो नाङा बेवहाय A to Z आं क्लियार खालामनानै होगासिनो दङ तो बेवहाय सिम्पली मा जागोन जोंहा सी खनानि उल्था खान्थि दहाय लादोंमोन ए दायो लागोन सी बे सी खनानि उल्था खान्थि होननानै बुङोब्ला बे सोर फैगासिनो दङ AB क्लियार लाव आखान्थि दैट मीन्स AC ओके AC क्लियार जादों बेसिम ओके तो सिम्पली मा खालाम AB नि भेलुआ बेसेबां AB नि भेलुआ होनानै दङ 24 AC नि भेलुआ बेसेबां 25 दङ क्लियार सिम्पल जेबोथ' माबा गैया नङा होमबा तो हानायसिम नोंथांमोनखौ एसे एकदम स्मल माबायाव बुजायनो थांगासिनो दङ नोंथांमोना एटलिस्ट
मोजाङै गुरुत्व होनानै नायबानो जाबाय ओके तो मा फैबाय जेब्ला c खना फैयो cos c नि थाखायबो एखे c खनानि मा जागोन c खनानि नांजाब आखान्थि ओके c खनानि मा जागोन जोंहा नांजाब आखान्थि डिवाइडेड बाय लाव आखान्थि ओके क्लियर जादों बेसिम डिवाइडेड बाय मा जागोन जोंहा लाव आखान्थि क्लियर ओके तो दानिया नायदो c खनानि नांजाब आखान्थि अच्छा बेवहायबो लिरनानै होनि आं मा जायो side adjacent okay side adjacent to angle A clear जादों divided by hypotenuse okay clear बेसिम okay great तो next आव नायदो c कोनानि नांजाब आखान्थि side adjacent to angle sorry angle A नङा बेवहाय angle मा फैगोन बेवहाय c फैगोन clear तो c कोनानि नांजाब आखान्थि adjacent साइडआ c नि मा जाना दङ BC hypotenuse मा दङ AC BC नि भेलुआ बेसेबां 7 AC नि भेलुआ बेसेबां 25 बेनो जाबाय जोंनि दिहुननो गोनां आन्सारा क्लियर बेसिमथ' बुजि मोनदों तो जों 1 नाम्बारखौ सल्व खालामबाय ओके 1 नाम्बारा कमप्लीट गाबोन 2 नाम्बारखौ जों खालामगोन ओके क्लियर जागोन बेवहाय आरो आं बेखौ रिपिट खालामनानै होनो बुंनि दिनै जों खालामलिया बेखिनियावनो जों फोजोबनोसै नोंथांमोना जुदि जोंनि फुल कोर्सखौ नांगौब्ला ओके फुल कोर्सखौ जुदि नांगौब्ला ओनलि बे चैप्टारनि थाखाय जों 99 रुपिसआव ओनलि 99 रुपिसआव नोंथांमोना बयबो न'आव थानानै जों फरायनो हायो मानोना बेबादि जुदि न'आव थानानै जुदि फरायनो हायोब्ला हयतो माखासे एक्चुअली फरायनो टाइमबो मोनो मबाइलखौ नायफ्लांबाय थायो किन्तु जुदि फरायनायाव नोंथांमोना बेबादि जुदि हेबिटखौ लानानै फैनो हायोब्ला अनलाइननि खामानिखौ अब्ला नोंथांमोननियाव माखासे टाइम कनज्युम जागोन हानायफोरा टिउसन लायोबा हायिफोरा मा खालामगोन नङा होमबा तो बेबादि जायो खोथाया आरो प्लास जेब्ला नोंथाङा न'आव थागोन नोंथांनि गामिनिफ्राय नोंथांनि स्कुल कलेजसिम बेसेबां जागोन 5 किल'मिटार 10 किल'मिटार गोजान बेबादियाव नोंथाङा गारि लाना थांनाय साइकेल लाना थांनाय अनेक टाइम जायो बेवहाय तो बेबादियाव जुदि अनलाइननि क्लासखौ जुदि बजबना लानो रोङोब्ला एबा हायोब्ला नोंथांमोननि समबो कनज्युम जागोन माखासे हेल्प जागोन फिन खेबसेबाव लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे गोदान आयदाजों दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों